A good leader is a good reader होननाय मोनसे बाथ्रा दङ माने सासे मोजां लिडार जानोब्ला बियो सासे मोजां रिडार जाथारनांगौ थारमाने माने सासे मोजां दैदेनगिरि जानोबा बियो सासे मोजां बिजाब फरायग्रा मानसि जानांगौ आरोखि जोङो जोंनि नलेज जोंनि गियानखौ बांहोनो थाखाय जोङो बिजाब जेसे हायो फरायनो नांगौ आरो बिजाबा नोङो जायखिजाया आयदानि सायाव बिजाब मोनो नोङो संनाय खावनाय बेफार बानिज्य खालामनाय जानाय लोंनाय थांनाय फैनाय उन्दुनाय जिरायनाय जि आयदानि बिजाब नोङो फरायनो लुबैयो बा नोङो जि आयदानि सायाव मिथिनो लुबैयो बे आयदानि सायावनो लिरनाय बिजाबखौ नोङो फरायनो हायो बिनिखायनो जोङो गासिबो मानसिफ्रा बोराय सेंग्रा सिख्ला गथ' गथायफ्रा जोङो बिजाब फरायनांगौ जोंनि फरायसाफ्राथ' बिजाब फरायखायो नाथाय बिजाबखौ फरायसाफ्रा एग्जामाव लिरनो थाखायसो फरायो जोङो जा जियानो जा एग्जामाव लिरनो थाखाय फरायबाबो जों गियानखौनो मोनो नाथाय जोंनि जायफ्रा फरायसालियाव थाङा बैसो जाबाय जोंनि आइ आफा आदै मादै आदा बाजै नोंथांमोनाबो जेसे हायो बिजाब फरायनो नांगौ बिजाबखौ आनजाद लिरनो थाखायल' फराया बिजाबखौ गियान मोननो थाखाय फरायो साननाय हनायफ्रा गुवार जायो नेगेटिभ थिंकिंफ्रा खारो गैया जायो पजिटिभ थिंकिं सानग्रा हुदाया जोंनि ब्रेनाव सोमजिखाङो मोजां मोजां बाथ्राफोरखौ साननो हायो मोजां मोजां बाथ्राफोरखौ बुंनो रोंगौ जायो गाज्रि गाज्रि बाथ्राफोरखौ बाहायनो मुगैनाय जायो गाज्रि मोननाय जायो दा नैबेयावबा आंखौ माबा माबि नेगेटिभ दिहुनो मानसिफ्रा नेगेटिभ दिहुनखागोनसो खागोन नोंलाय बेसेबां फरायो नों मा ओरैबायदि बायदि बुंगोन नायबाय था दा ओंखायनो नोंथांमोनखौ आं गिबियावनो बुंखायो नोंथांमोननो आङो मोननै खामानि अरायबो होयो गिबिया जाबाय नै आङो गासैखौबो माने बिजाब फरायनो होनायाव सोर मा नेगेटिभ पइन्ट लिरो बे कमेन्ट सेक्सनाव थांनानै नायबानो जाबाय बयबो बे एक नाम्बार फरायनाय इन्टारेस्टिं नाङो बे नेगेटिभ कमेन्टफोरखौबो आरो दुइ नाम्बार पइन्टआ जाबाय आंनि एलके प्रडाक्शन फेसबुक पेजखौनो जा इउटुब चेनेलखौनो जा मानसिफ्रा हाजार हाजार मानसिफ्रा नायो नाथाय फल'बो खालामा साबस्क्राइबबो खालामा बेबायदि जियानो जा बिजाबखौ जोङो आनजाद लिरनो थाखायल' फरायनो नाङा गियान मोननो थाखाय फरायनांगौ जों बिराद बिजि बिजाब फरायनो थाखायनो टाइम मोनफ्लाया बिजाब फरायनो थाखाय नोंनो 2 घन्टा 3 घन्टा 5 घन्टा नाङा नङाना 5 मिनिटावबो नोङो बिजाब फरायनो हायो 15 मिनिटावबो नोङो बिजाब फरायनो हायो खेबसे जगासेयावनो बिजाब गांसे फरायनो नाङा नङाना जगासेयाव सम मोनथारै बेस्थ' मानसिफ्रा पेज मोनसे पेज मोननै मालाबा एसे गोलाव सम मोनोबा पेज मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बा एकदम सम मोनथारै खालि पेज मोनसे पेराग्राफ मोनसे फरायबाय थानांगौ आरो दा बिजाब गांसेखौनो सप्तासे सप्तानै मास मोनसेयाव फरायखांबाबो जायो आरो जों बिराद बेस्थ'नि थाखाय जोङो बिजाब फरायनो मोना बिदि नङा जोङो लुबैनाय गैयिनि थाखायसो जों बिजाब फराया मानसिफ्रा आं बिराद बेस्थ'लै बिजाब फरायनो टाइमखौनो मोना नंथारा नोङो बिजाब फरायनो थाखाय एसेबांबो 5 मिनिट्स 5 मिनिट दिहुननो हालायै बेबायदि बेस्थ' नङा आसल खौराङा जाबाय नोङो फरायनो गोसो जाया नोङो अलसिया नोङो बिजाब फरायनायखौ इम्पर्टेन्ट साना आसल खौराङा बेसो नोङो बेस्थ'नि थाखाय बिजाब फराया बिदि नङा दा जोङो नोंथांमोना जेसेबां गिदिर गिदिर मानसिफोर दङ मोजां मोजां लिडारफोर एपिजे आब्दुल कालामखौनो ला हादोरनि हादोरगिरि साइन्टिस्ट बावसो मानो बिजाब फरायनो मोनो बिलाय एसेबां हादोरनि हादोरगिरि जालायनानै जवाहरलाल नेहरुनो भारतनिनो गिबि गाहाय मन्त्रि माबायदि एसेबां आन्दलन खालामनानै बिजाब लिरनो हायो फालाय बिजाबथ' फरायनाया गोजाननि बाथ्रा बिजाबसो लिरबावो महात्मा गान्धी बिजाब फरायनाया गोजाननि बाथ्रा बिजाबसो लिरबावो जुबिन गार्ग एकदम लेटेस्ट बाथ्रा बुंदों मेथाइ खनो मेथाइ कम्प'ज खालामो लिरिक्स लिरो स्टेज प्रग्राम खालामो फिल्म खालामो माबा माबि प्रग्राम खालामो माबायदि एसेबां बिजाब फरायनो टाइम मोनो बिलाय फाग्लालाय दा बेनिखायनो बियो बिजिजों खोथा गैया आं बिराद बेस्थ' बिजाब फरायनो मोना बिदि नङा नोंनि गोसोआसो नों जुदि गोसोब्ला जेसेबां बेस्थ' जायामोन नों बिजाब फरायनो हागोन नों जुदि अलसिया नङाब्ला नों जुदि फरायनो लुबैनाय नोंनियाव सेन्टिमेन्ट दंब्ला नोङो फरायनो हागोन जिमान बेस्थ'ब्लाबो जुबिन गार्गआ सोरबा गुबुन साहित्यिक माने थुनलाइगिरिनिख्रुइबो बांसिन बिजाब फरायदोंनो बियो गाव गोरान बुंनाय गोलांनाय बाथ्रा बियो सोरबा डक्टर सासेनिख्रुइबो बांसिन बिजाब फरायदोंनो बियो मारै टाइम मोनो बिलाय एसेबां बेस्थ' मानसियालाय टाइमखौ जों बयबो मोनो जोङो
टाइम मोनैनि थाखाय बिजाब फराया बिदि नङा नोंथाङा सम मोनथारैनि थाखाय एबा नोंथाङा बेस्थ'नि थाखाय बिजाब फरायनो हाया एबा मोना बिदि नङा नोंथाङा गोसो जाया नोंथाङा फरायनायखौ इम्परटेन्स साना नोंथाङा फरायनायनि हुदा गैया फरायबालाय मा लाब जानोलै बाराय मानसियालाय बुरै मानसियालाय ओरै सानो बिनि थाखायसो नोंथाङा बिजाब फरायनो बायो सम मोनैनि थाखाय नङा